खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। राजखान्थिया थारैनो बर'फोरनि गेजेराव गोबांथारै नांबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। जेराव बिटिआर ओनसोलखौ लाफानानै गुबुन गुबुन ओनसोलावबो दायो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा आथिखालाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जागायबाय होननानै बुंनो हायो। मख'नो गोनांदि मैयाबो बेबायदिनो पाब्लिक रिलेशन गोदान मोनसे पलिटिकल पार्टी जायखौ पाब्लिक रिलेशन पार्टी होननानै मिथिनाय जायो। बिथां गाहाय पाब्लिक रिलेशन पार्टीनि रन्जय ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो इउपिपिएल, हाग्रामा महिलारी लोगोसे जिएसपि गासैबो बिजेपि दोलोनिनो मोनफा मोनफा दालायखा। बेनिखायनो बिथांमोनहा दायो हिमन्त बिश्व शर्मानि उन खारफाग्रासो। ओंखायनो बिसोरो हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै फंसेबो बाथ्रा बुंनो हाया। लोगोसे बेबायदिनो गोख्रोंथार बाथ्रा बुंथिबावदों बिथाङा। बेनि अनगायैबो आरोबाव बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो प्रमद बर', हाग्रामा महिलारी आरो जिएसपिनिफ्राय सोरबाया जुदि थारैनो हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै फंसे बाथ्रा बुंनो हायोब्लानो आङो राजनिति खालामनायखौ नागारगोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। लोगोसे फैबाय थानाय समाव 6 सिडिउलनि गासैबो मर्यादाफोरखौ लाखिनांगौब्ला इउपिपिएल, बिपिएफ नङा, थारैनो जोंबायदि दैदेनगिरिफोरासो ओनसोलाव ओंखारबोनांगोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि 64थि जोनोम सानखौ मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङानि देउलगुरियाव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफादों। मख'नो गोनांदि एनडिएफबिआ बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ नोजोर बोनानै थांनाय गोबाव समनिफ्रायनो मोनसे हाथियार लाग्रा आफाद दानाय जादोंमोन। जाय आफादनि गेजेरजों बर'फोरनि थामोनथा रैखाथिखौ नोजोर बोनानै गोबांथार आर्मि, पुलिस एबा भारत सरकारनि हेंथायै दावहा नांबोदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथाङा सानसे समाव पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादोंमोन। हमजाखांनायनि उनाव दायो बिथाङा जेलाव थादोंब्लाबो नाथाय बर' हारिया बिथांखौ बावाखै। बेनिखायनो बिथांनि 64थि जोनोम सानखौ मैया उदालगुरियाव गोबांथार दैदेनगिरि, सोद्रोमा आरो गोबांथार हारि माहारिनि सुबुंफोरा गाजा गोमजायै फालिदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव गोबाङानो हाबाफारियाव बाहागो लाफानानै थारैनो सरकारा खोथा होनाय बायदियै रन्जन दैमारिनि एबा बर' हारिनि गासिबो खामानिखौ मावफुङोब्ला थारैनो जोबोद गोजोनगोन होननानैबो गोबां खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिलायनायखौ नुनो मोनबावनाय जादों। मैया दाखालिसो माहारियारि आफादाव थानानै समावबो आइडिय'लजि बाथ्रा मिन्थिया गारा थारैनो हिन्जावनि गाज्रि केसनि थाखाय होखारजाबाय। बेबायदि मानसियानो दायो गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव थांनानै आइडिय'लजि प्रिन्सिपालनि बाथ्रा बुंहैनाया थारैनो लाजिनांथाव। बेनिखायनो बिथाङा गावनि आइडिय'लजि प्रिन्सिपालफोरखौ थि खालामनानै लाग्रोथों, बेनि सायाव बाथ्रा बुंथों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि एबा बुंथिगिरि रुंगुल बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बिटिआर ओनसोलाव राजखान्थिनि बेलायाव गोबांथार गावजों गावनि गेजेराव बखिलायनाय, गुबुन मोनसेया गुबुन मोनसे हान्जाखौ सोंखारिनाय बायदि हाबाफारिफोरा जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो दाखालि बावैसो सान सिगां दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनाय कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंथिनानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव कास्टम बसुमतारीया दाखालि साननैसो सिगां बिपिएफ राजखान्थि दोलोआव हाबखांनायनि उनाव इउपिपिएल राजखान्थि दोलो एबा प्रमद बर' बिथांखौ गोबांथार अजद होनाय जादोंमोन। जेराव प्रमद बर'आ मोनसेबो खामानिखौ खोथा होनाय बायदि मावाखै आरो बिथांमोनहा प्रिन्सिपाल आइडिय'लजि भिजन जेबो गैया होननानै बुंथिनानै होनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा मैया खेंसालियायै रावनिबो नाम लायाखैब्लाबो थारैनो कास्टम बसुमतारी बिथांखौनो खेंसालियायै बुंनानै होदोंदि
थारैनो कास्टम बसुमतारिया माहारियारि आफादाव थानानैबो आइडिय'ल'जि प्रिन्सिपालनि बाथ्राखौ मोनथियाखै। लोगोसे हिन्जावनि केसआव बिथाङा थारैनो आफादनिफ्राय होखारजाखांनायनि उनाव दायो राजखान्थि हान्जायाव थांखांनानैबो बेबायदि प्रिन्सिपाल आइडिय'ल'जिनि बाथ्रा बुंनाया थारैनो लाजिनांथाव। बेनिखायनो बिथाङा गावनि प्रिन्सिपाल आरो आइडिय'ल'जिफोरखौ थि खालामनानै लाग्रोयोब्ला मोजां जायो होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। सोनाब एमएलए बियाबनि रबिराम नार्जारी एमएलए बिथाङा मैया फकेराग्राम ओनसोलाव थानाय गासै मोन 11टा खामानिफोरखौ सानसेयावनो बेखेवनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव एमएलए रबिराम नार्जारीया आसाम सरकारनिफ्राय मोनबोनाय जेसेबांनाखि आसनि दं बेफोर आसनिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे बेबायदिनो सानफ्रामबो मावफुंबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थिग बेबायदिनो बिथाङा मैयाबो आरोबाव फकेराग्राम टाउन कमिटिनि सिङाव गोग्लैनाय गासै मोन 10 वार्डआव गासै मोन 10 खामानिफोरखौ मोनफा मोनफायै बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बिटिआर सरकारा बेफोर खामानिफोरखौ जेसेबां गोख्रैथियै खामानि मावनानै जौगाखांहोनांगौमोन, नाथाय बेफोरबायदि मोनसेबो खामानिखौ मावफुङाखै। नाथाय दायो आसाम सरकारनि अननायाव आङो बेबायदि एमएलए फान्डनिफ्राय लाबोनानै जोंनि ओनसोलाव एबा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आसनिफोरखौ लाबोनानै बेबायदिनो जौगाखांहोगासिनो दं होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों खौरां बिजोंफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्राया बेनो, जिहेतु जों नुनो मोन्दों जे इउपिपिएल बिपिएफनि बाहेरै बिसोर जिहेतु मोननै पार्टिनि बाहेरै जिहेतु आं मोनसे रिजनाल पार्टि नांगौ होननायलाय बे पार्टिखौ अलरेडि आं दादों। खारन बे पार्टिनि नामा जाबाय पाब्लिक रिलेसन पार्टि। बे रिजनाल पार्टि गोबां मानसियानो बेखौ मिथिया जे रिजनाल पार्टि होननानै आरोखि पाब्लिक रिलेसन पार्टिखौ। खारन आंनि नेतृत्वआव बेखौ जों पार्टि दानाय जाहैबाय, डिसकास खालामनाय अलरेडि। दा फैबाय थानाय बिसायख'थियाव 2024आव जों गमामायैनो जोंनि पार्टिनिफ्राय देरहानायाबो रोखा जाखाबाय। खारन गोबां जनगोष्ठीनि गेजेराव जों हाबनानै नायदों आरो सोंलु सोंनाय आरो पाब्लिकफ्रा बेखौनो मोनसे कमिटमेन्ट होदों जे नोंथांनि पार्टिखौ लानानै जोङो जथेस्थ' जोङो आवगायगासिनो दङ होननानै। दा आंनि बुंनायनि खारना बेनो, दिनै इउपिपिएल बिपिएफनि खेथ्रआव दा बे मोनसे जोबोद कन्डिसन गाज्रिखौ नुनो मोनदों, थासारिखौ जे बिथांमोनहा हाजिरा सिस्टेम लानानैसो ओरैबा ओरै ज' जाय गिदिंगासिनो दं आरोखि। खारन बिथांमोना गावसोरनो आं ग्राउन्ड लेभेलाव थांनानै नायबाय जे बिथांमोनहा एकदम थासारिया जोबोद गाज्रि। दा गतिके आंनि बुंनाया दिनै बेखौनो आं बर' माहारि आरो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ मोनसेल' खावलायहरनो सानो, जिहेतु दा नैबे थासारियाव नुनानै जे पाब्लिक रिलेसनशिप पार्टिखौ नोंथांमोनहा फैनानै जथेस्थ' जोंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आं गोजोननाय फैदों। जे माखासे गोदान निउ जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफ्रा, मानो होनना बुङोब्ला दिनै इउपिपिएल बिपिएफआ मा सिस्टेमै बे पार्टिया बोरै फैया बेखौ आं बुंनो सानबाय। गासिबो बुंनो थाङोबा फार्स्टआव बिसोर सात्र सन्तान खालामजोबनायजोबमोन, सात्र संगठननिफ्राय बिसोर फैजोबनाय लिडारजोब। खारन दुखु गोनां बाथ्राया बेनो, जोंनि बर'फ्रा मोनसेल' एक्सेप्ट खालामनो रोंगौ नामा जे बिथांमोना सात्र सन्ताननिफ्राय फैयो बिसोरखौ लिडार मानियो नामा गमामायैनो? बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा मोनसे। मानो होनना बुङोबा सात्र संगठननिफ्राय फैयालासिनो सोरबा जेनुइन मोजां मानसियाबो मोजां लिडार जानो हायो। बे डेम'क्रेसि बयहाबो मोन्थाय दं, राइट्स दं, नङा होमबा? दा बे खेथ्रआव आं बेखौल' बुंनो सानदों, दिनैनि दिनाव ग्राउन्ड लेभेलाव जिहेतु जों साननानै नायदों इउपिपिएल बिपिएफआ रोखायै जेन बे 100% खाथां जेसेबांखि जयनिं खालामलाया माने, खारन गुबुन गुबुन जाथिया बिथांमोनखौ मालाबाबो सापर्ट होआ। नुदोंब्लाबो ओरैबायदि थासारियाव फैनाय नुदों, जिहेतु 10 जन 5 जन 15 जन बेफोरबायदिल' जयनिं जादों। खिन्थु जोंनि पार्टिनिफ्राय जों मालाबाबो जयनिं प्रग्राम बहुत खम देखायदों। खिन्थु नेतृत्वबाबो जों लिडार डिसकास सावरायलायदों ग्राउन्ड फ्ल'राव मा जादों, बिनि उनावसो जोङो स्टाडि खालामनानैसो जों मिडियाआव ओंखारो। दा बे खेथ्रआव आं ओंखायनो बुंनो सानदों, दिनैनि दिनाव जों फैबाय थानाय 2024आव देरहानाया बे रोखाखा। इउपिपिएल बिपिएफ दा हाग्रामानि नेतृत्वआव जे बिपिएफआ 17 बोसोर सालायनानै थांबाय, बिथांनि आमोलावबो 10 बोसोर बा 15 बोसोर एबा जोंनि सानसुमा खुंगुर बसुमतारी आदाया बिथाङाबो जिहेतु एमपि खालामदों, खालामनायनि गेजेराव बिथांनि जेला खामानि मावबाय थानाय टाइमाव बिथांखौ बुंदों प्रत्येकटा जनगोष्ठीफ्रा जे बिथाङा थाइसेबो एमपि फान्डनिफ्राय खामानि मावनो हायाखै, दिनैसिमबो नुवाखै। होनबा जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बिनि उनाव हिरा सरनायाव फ्रड थगायसुला बायदि बिथाङाबो बर' दानानै बिथाङाबो 10 बोसोर पाब्लिकखौ सोबख'ना थांदों, बिथांनि एमपि फान्डआबो थाइसेबो गैया। दा गतिके फैबाय थानाय दिनाव जोंखौ इउपिपिएल बिपिएफखौ मालाबा फोथायनो हाला। ओंखायनो बिनि बादै जोङो मोजां पार्टि जुदि फैयोब्ला, जे रिजनाल पार्टिफ्रा जथेस्थ' जोङो मिलायनानै बे रिजनाल पार्टिजों मावनानै दांनानै जागोन होन्दों। आरो मोनसे खोथाखौ बुंदों, आं जेला गुरखा सम्प्रदायनि मानसिजों रायलायदों आरो राजबंशी मानसिजों आदिबासिनि बिथांमोनहा बुंदों, नोंगौ रिजनाल पार्टिनि बाहेरा बे 6 सिडुल एरियायाव नोंथांमोननि जनगोष्ठी बा जोंनि जनगोष्ठीयाबो होनानै जेबो लाब गैया जे नेसनेल पार्टिनि थाखाय। दा गतिके गमामायैनो आं देरहानायखौ जोंनि पार्टिखौ रोखा नुहुरदों, जिहेतु आंनि नेतृत्वआव बे पार्टिया जेरैखि जाया मोजाङैनो सोलिगासिनो दङ। आरो आं सानो जोङो रक्षना बेखना खालामनो थाखाय दिनै बिजेपिआ जुदि बिटिसिआव हाबोब्ला अब्ला जोंनि 6 सिडुल एरिया जोबस्रांबाय। आंनि सोंलु सेथिया जाबाय, सेथि नाम्बार 1आ जाहैदों दिनै
आं बुङो हेमन्त बिश्व शर्माजों दिनै आं बुङो हेमन्त बिश्व शर्माजों दिनै इउपिपिएल बिपिएफनिफ्राय सासेबो लिडार गैया जे चेलेन्ज खालामनो हानाय जुदि हेमन्त बिश्व शर्माजों जुदि सोरबा सासे इउपिपिएलनिफ्राय बिपिएफनि सासे नामखौ आंनि सिङाव थिसननो हायोब्ला बिथांमोना जुदि माबा चिफ मिनिस्टारनि एगेन्स्टै जुदि एलिगेसन लाबोनो हायोब्ला आं सारा जोंनि राजनितिखौ गारगोन मानो होनना बुङोब्ला आं दिनै बेखौ स्पष्ट खोथा मोनदों इउपिपिएल मानिबो बिजेपि टिम आरो बिपिएफ मानिबो बिजेपि टिम बे स्पष्ट खोथा बे थासारिया थार रायजो राजा आइएफआ बिदा फंबायफ्रा जोंनि माखासे मानसिफ्रा गोबाङैनो दासिमबो मिथिया बिपिएफआ बिजेपि नङा होननानै इउपिपिएलआथ' इउपिपिएल बिजेपिखा आरो लोगोसे जिएसपि हिराचरनि बिथांनाबो बिजेपि टिमखा दा मोनथाम पार्टियाबो बिजेपि टिमखा ओंखायनो गतिके आं बेखौल' होनदों जोङो जोंनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो थाखाय रिजनाल पार्टिखौ स्ट्रं खालामनो गोदान पार्टियाव नोंथांमोना जा हायो जोंनाव गोबां हेफाजाब मोनबाय जों बर' माहारिनिफ्राय खिन्थु नोंथांमोनाबो आरो फैबाव खारन फैगोन दानाव फैगोन समाव इयुन जेनेरेसनखौ लानानैसो जों नैबे पार्टिखौ दादों खारन दिनैनि दिनाव हेमन्त बिश्व शर्मा बायदिखौ थोरसो गैयै इउपिपिएल बिपिएफनि माबाफ्रा लिडारफ्रा दम दमा बिसोर साहस दमा हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्ट माबा मोनसे पइन्ट खोन्थालाय हाग्रामायानो जा मानो प्रमदानो जाया मानो सोरबा बिश्वजित आदार खिन्थु आं जिहेतु पाब्लिक रिलेशनशिप पार्टी नेतृत्व आं बुङो सोर हेमन्त बिश्व शर्मालाय आं चेलेन्ज खालामा बिथांखौ अपेन बुङो डिबेटआव जे बिथां बायदि एलिगेसन मानसिखौ आं चिफ मिनिस्टारखौ गिया दा जों बायदि मानसियासो बा सोरबा बायदि मानसिया जुदि साहस गोनां जाय मानसिया गावहा मोनसेबो मा होनोमोनलाय करपसन गैया बेफोरबायदि मानसियासो बेजों चेलेन्ज खालामनो हागोन आं दा बुङो हेमन्त बिश्व शर्मानि गेजेराव खुनु इउपिपिएलनि लिडाराबो हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टै जेबो बाथ्रा बुंनो हाया बा प्रमद बर' प्रमद बर'निफ्रायबो जेबो बाथ्रा बुंनो हाया हाग्रामायानो बुं बिथाङाबो हाया हाग्रामायाबो बेबो बेनो बिथांमोना चिफ मिनिस्टारनि खिथु खारफाग्रा मानसि ओंखायनो आं दिनै बर' जाथिखौनो बिसोर गासिबो लासिं खालामजोब्बाय आं दिनै बुंदों ओंखायनो बर' माहारिखौ दुखु मोननानै जे नोंथांमोना सिक्सटिडुलखौ रैखा खालामनोब्ला आं बुंदों करपसन गैयै लिडार जों बायदि लिडारजों फैनांगौ आं बेखौ स्पष्ट खोथा बुंदों माखासे गोबाङैनो गोजोननाय बावहरदों आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जाय बिथांमोना जोंजों फैगासिनो दं फैया नङा फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ जों होबथानो थाखाय आं बुंदों दिनै इउपिपिएल बिपिएफ बिजेपि टिम मानि थाखाय बुंदों आं बेखौ बुंदों मोनसेल' सोंलु सोरबा रायजो राजा आइएफआ बिदा फंबायफोर बिथांमोननि पार्टिनिफ्राय सोरबा हेमन्त बिश्व शर्माखौ एगेन्स्ट बुंनो हायोब्ला आं सारा जोंनि राजनितिखौ त्याग खालामगोन आं दिनै बुंदों आं बुंनायनि खारना बेनो दा बिथांमोना गावसोरखौ बुङो बिपिएफआव गोबां दाब जायगायाव खिन्थु बिसोरो बिजेपिनि मानसियानो दा इउपिपिएलआथ' इउपिपिएल बिजेपिनि मानसिखा खिन्थु बाथ्राया बे नङा बाथ्राया जों आं बुंनो सानदों हाग्रामाबो बिजेपि टिम आरो माबायाबो मा होनोमोनलाय प्रमद बर'नाथ' बिजेपिखा इउपिपिएलनि एलायन्स आरो लोगोसे जिएसपिआबो दिनै बिजेपि टिम दा ओंखायनो आं बुंनायनि खारना बेनो जेखि जाया मानो रायजो राजायासो जों बुजिनांगोन खारन सिक्सटिडुल जानोबा धंस जानानै थांगासिनो दं बिथांमोना मोननै पार्टियाव माब्लाबा बिसोर रैखा खालामनो हाया खारन हेमन्त बिश्व शर्मानि जिहेतु पकेटाव थानाय मानसि बिसोर माब्लाबा साक्सेसफुल खालामनो हाया बर' जाथिनि थाखाय आं एसेखिना बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों